Amit Shah ji, welcome. Welcome, welcome. Himanta ji, welcome. Welcome, welcome. Adonai Sunipur Jilla Dula Bar Praisa Apada Dula Bar Praisa Apate bitin baidiyai je pebetana November danni jiba aro jido je bodolen mohaotsob habafariko lananai गुबुन जिल्लायाव माने गोजोननि जे मोनसे पिस मोनसे रेली आरो लोगोसे भारतनि प्रधानमन्त्री बिथांमोनखौ जे बरायनाय आरो भारतनि नखर मन्त्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनखौ जे वेलकाम जे हाबाफारि बेखौ लानानै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफाद हिसाबै नैबे धिकियाजुलि सनितपुर जि साब डिभिजन जि डिस्ट्रिक्ट दा बे टाउननि नोगोरनि गेजेरजों जोङो बे रेली हाबाफारिखौ खालामदों आरो बेजोंनो लोगोसे जों बेहाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद बेहाय बिनि आफादगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो बेजों लोगोसे दिल्लीयाव जोङो बड'लेण्ड महाउत्सबनि गेजेरजों जि 15 आरो 16 जि जानो गोनां हाबाफारि दा बेवहाय जोङो भारतनि जे प्रधानमन्त्री मानगोनां नरेन्द्र मोदी बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामदों जाहाथे जोंनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आरो लोगोसे जोङो वेलकाम खालामदों भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोंनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों दा जोङो बेहाय राव हारिमु थुनलाइ जों जे बर' हारिया रावावबो थुनलाइयावबो आरो जों कालचारावबो जोङो जौगाबाय दा भारतनि दरबाराव जोंखौ माने गोबां सुबुंफोरा जिहेतु जों मिथिया दा जोङो माने जोंनि भारतनि जे केपिटेल बिनि गेजेरजों जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइफोरखौ जोङो दिन्थिनो थाखाय जों आखायाव लादों आरो दाखालि बावैसो जोंनि माखासे दामजु जानाय गाननाय माखासे मुवाफोरा जिहेतु जिअ'टेक मोननो हादों जेरैबायदि खाम सिफुं सेरजा जथानि बाथ्रा जों बुङो आर'नाइनि बाथ्रा जों बुङो दख'नानि बाथ्रा जों बुङो आर'नाइनि बाथ्रा जों बुङो जिहेतु बेफोरबायदि जिअ'टेक मोनदों दा बेजोंनो लोगोसे जों जि बिमानि राव रायलायो बेबो मोनसे सिक्सिदराव जिहेतु हाबनो हाबाय बे जोंनि गौरब दा बेनिखायनो बे हाबाफारियाव भारतनि बिथां नरेन्द्र मोदी भारतनि नखर मन्त्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो लोगोसे भारतनि कैबिनेट मिनिस्टार आसामनिफ्राय जे सर्बानन्द सनोवाल आरो लोगोसे भारतनि एडुकेशन मिनिस्टार आरो ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार जोङो जोंनि ट्राइबेलनि समस्याफोरखौ जिहेतु बेहाय सावरायगोन बे साननैयाव दा बिथांमोनखौ जों गासैखौबो जोंनि हाबाफारियाव वेलकाम खालामदों दा बेनि गेजेरजों जोङो बेहाय रेलिनिबो जोङो दिल्लीयाव रेलिनिबो जोङो हाबाफारि बेहाय जोङो लादों आरो बेजों लोगोसे जिहेतु बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गावनि बर' हारिखौ सिनायथि होनायजों लोगोसे जोङो मोनसे गोजौ थाखोआव दोननो हायो दा बेजोंनो लोगोसे जोङो नैबे 2020 सननि 27 जानुवारियाव जिहेतु मोनसे गोरोबथा जादों दा गोजोन गोरोबथा होननानै बुंदों दा बे गोजोनखौ दिनै सोर लाबोनानै होदों बे गोजोनखौ भारत सरकारजोंनो लाबोनो हादों बिथां मानगोनां नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव मानगोनां बिथां नखर मन्त्रि अमित शाहनि दैदेननायाव बे गोजोनखौ जोंनि गेजेराव लाबोदों दिनैनिफ्राय 2020 सननि सिगाङाव जोंनि बर'फोरनि नखराव माने मिनिनाय गैयामोन मोखां सुंखे जानानै जोङो थायोमोन जोंनि गथ' गथायफ्रा कलेजाव बा इउनिभार्सिटियाव बहाबा फरायनो थाङोब्ला गाबोन मा जागोन मा थागोन बेबायदि सिन्था सरथाया जोंनि बिमा बिफानि गेजेराव थायोमोन दा दिनै बेफोर परिबेखा जोंनि गेजेराव गैला गुबुन हारिफ्रा जोंखौ गुबुन नोजोरजों नायोमोन दा बे गोजोनखौ बिथांमोना लानानै जोंनो होफैनो हानायनि थाखाय जों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे जोंनि हाबाफारियाव जों बिथांमोनखौ वेलकाम खालामदों दा बेखौनो नोजोर लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन जिल्लायाव बेबायदि वेलकाम हाबाफारि जों लादों दा बेनिखायनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ जों बेहाय लादों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोंनि सनितपुर जिल्ला हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दङ जोङो सनितपुर जिल्लानिफ्राय 200निबो बांसिन सुबुंफोरा जों खुब गाजा गोमजायैनो बे बाहागो लागोन आरो आं खावलायगोन जे जोंनि सनितपुर जिल्लानि ओनसोलनिफ्रायबो जोंनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे बै बड'लेण्ड महाउत्सबआव माने थांनानै बाहागो लायो खुब गाजा गोमजायैनो गावनि हारिनि हारिमुखौ राव हारिमु थुनलाइखौ जाहाथे दिन्थियो आं बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आं खावलायो जोंनि सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आरो जोंहा हारिमु सनितपुर जिल्ला हारिमु आफादनिफ्राय जाबायदि बाहागो लादों आरो दख'रानिफ्राय जाबायदि बाहागो लानानै जा गोजोन जोङो आगान सुरदों रेलि खालामदों बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि खौसेथियाबो बाहाय नुजाथिदों
लोगोसेनो जोंनि जाबायदि मावनो लानाय बे हाबाफोरखौ दिनै जोङो एसेबाबो आवगायगोन होननानै जों सानदों मानोना जोंहा आसामनि गिबि मन्थ्रियाबो बावहाय मैखोम बाहागो लादों आरो जोंनि फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो बिथांमोना जाबायदि बाहागो लादों आरो प्रमद बर' बिथांमोनाबो जाबायदि बाहागो लादों लानायनि उनाव भारतबर्षनि प्राइम मिनिस्टाराबो बाहाय जोंखौ गोहोम खोख्लैदों आरो लोगोसेनो जोंनि भारतबर्षनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा जोंनि फिरफिलाखौ बिरहोगोन लोगोसे जोङो जोबोद गुबुन गुबुन गौथुमफोरनिफ्राय बाहाय ज' जाहैगोन लोगोसेनो जोङो 15 खालि जोङो बे सानाव जोङो रायलायनो थाखाय खाबु मोनगोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा गोथार बर' थुनलाइ आफाद जोनोम सान 16 नभेम्बर 16 नभेम्बरखौ जोङो गासै दिल्लीयाव थानाय बर' माहारिजों लोगोसे जोङो बुहुमनाङैनो जेसेबां बर' दङ बिथांमोननो जोङो जोंनि बे जौगानायखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो लोगोसे जोङो जोंनि बर' रावा जे ओइट सिडिउलाव हाबखांनायनि उनाव बेसेबां आवगायदों बियो बेरखांगोन लोगोसे दा जों नुनो मोनगासिनो दङ 2023 मायथाइनि APSC आनजादावबो दा नुनो मोनदों बर' मिडियामजों फरायनाय गथ'फ्रानो 24 जनहालागै पास जादों बेखायनो मालाया गुबुना जेखि बुङा मानो जों नुनो मोनगासिनो दङ बर'आ जे जौगादों बियो नुगासिनो दङ आरो बिथांमोननि नाजानाय जाबायदि जोंखौ दैदेनलांदों बे दैदेननायनि जा जोंखौ लामा दिन्थिदों बे लामाजों जों आगान सुरनानै जोङो दासिमहालागैबो जों जौगानायखौ नुनो मोनदों बेखायनो आरो लोगोसेनो जों आसा खालामदों जोंनि जाबायदि बर' हारिनि आरो जोङो आउटसाइड बिटिआरआव थानाय बर'फोरनि गासिबो समस्याफ्रा जाहाथे जोबलांगोन जों बेखायनो आसा खालामदों आरो बै सुक्तिनि गेजेरजों जाखिनि जोंहा 6.3 क्र'र्सनि फरायसालिनि जेंना बे फरायसालिनि जेंनाफ्राबो जोङो सुस्रांलांजागोन होननानै जोङो एसे आसा खालामनो हादों बेखायनो जोंनि बर' हारिनि गासिबो फरायसा आफादनि नाजानाय बर' थुनलाइ आफादनि नाजानाय बर' हारिमु दालाइ आफादनि नाजानाय जों लोगोसे गासिबो जोंनि राजखान्थियारि हान्जानि दैदेननायाव जाबायदि जोङो जाफुंनो थांगासिनो दङ बेखौ नुनो मोनदों बेनि थाखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो बर' फरायसा आफादनि जानानै जिल्लानि जानानै जोङो बे गोजोन रिलिज आगान सुरनायाव जोङो बयनोबो जोंनि मेसेजखौ हरदों आरो बयनिसिमबो जों गोजोन हामलायथिखौ बावो गिबियावनो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जानानै बर' हारिमु साननि गाहाम हामलायथि बावहरबाय जों गासैबो मिथिगौ फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बर दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जथायै गोदान दिल्लीयाव बर' माहारिनि राव हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया इन्दिरा गान्धी इन्डोर स्टेडियामाव साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादों बे महोत्सवआव 15 नभेम्बर खालि हादरनि मानगोनां नरेन्द्र मदि जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन बिनि थाखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बिथोन बायदियै जों गासैबो जिल्ला एबा जे महकुमा लेभेलाव दिनै वेलकाम जे हानजा सुरनाय प्रग्राम सनितपुर दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा आरो जों दुलाराय बर' हारिमु आफाद गासैबो ज' नांनानै दिनै ढेकियाजुलि जे गेजेराव बे वेलकाम जे रिलि बेखौ लानाय जादों।